जाय सरकारनि न' मुलाम्फागिरि बिथांमोननि न'खर नोंथांमोना नायगिंदों दा नोंथांमोना नायगिंनानै माबायदि नुदों? नायदिंनायनि मेन थांखियानो जाहैबाय बिटिआर सरकारा दिनैसिमाव 3 बोसोरनि बारबाय, मैयासिमाव बोसोरथाम फुरा जाबाय। दा बेनि थाखायनो बिटिआर सरकारनि मावफुंनायखौ लानानै आरो बिटिआर सरकारा बे 3 बोसोराव 1,60,000 न' होनायखौ आबुं महराव खालामनो थाखाय, आबुं महर जाफुंनो थाखाय बेखौ लानानैनो बेंटल सेरफां प्राइमारिया गासिबो आफादगिरि, लोगो आफादगिरि, मेम्बारफोरखौ लानानै दिनै बेंटल सेरफांनि सिङाव थानाय साफ्रोमबो न' मोनगिरिफोरनि न' नायदिंनानै जे न'आ बेसेबां अबस्थायाव जाखो, माबायदि जादों, माबायदि जायाखै, बेखौ दिनै जों नायदिंदों। बे नायदिंनाय हाबाफारियावनो जोंहा साफ्रोमबो बेंटल सेरफां प्राइमारि कमिटिनि साफ्रोमबो मेम्बारफ्रा दंजोबो आरो बेखौ लानानैनो जों नायदिंनाय जादों आरो। दा बे न'आ दिनै जों नुबाय, नैबे मा नाममोन न' मालिकखौ गोसोआव गैला आङो, दयानि न'आ जाफुंबाय आरो दयानि न'आव जोङो दिनै नायफैनानै मोजां मोनबाय, गोजोनबाय आरो गोजोननायखौ लानानैनो जोङो नैबे नायदिंनाय हाबाफारिखौ लादों आरो। माबायदि परिबेसाव दं दा माखासे परिबेसा माने जोंनि गेजेराव जा फार्स्ट लिस्टआ मथा मथि 90% बारबाय कमप्लिट जानाया, ओमफ्राय सेकेन्ड लिस्टआबो मथा मथि 60नि एबाबाव थांबाय, ओमफ्राय थार्ड लिस्टआबो सोरबाया जानानै माने लिंथासिम थांबावबाय, माखासेया माने एसे सोरबाया माबा दं, गाहायाव दं, दाबो माबा जोबाखै। खिन्थु सेकेन्ड लिस्टखौबो जोङो फार्स्ट लिस्ट, सेकेन्ड लिस्टआ जोङो बावैसोनि गेजेराव कमप्लिट देखायनो हासिगोन आरो। जायफ्रा लुगासिनो दं बिथांमोनखौ मावफुंजोबनो थाखाय नोंथांमोना माबायदि दायथ' लागोन? जायफ्रा लुगासिनो दं बिथांमोनखौ जोङो नैबे जानुवारिनि डिसेम्बर लास्टखौ जोङो टाइमखौ होदों। दा डिसेम्बर लास्ट गेजेराव फार्स्ट लिस्टआ जायना एसे थाबथादों, गंनैसो दं, बेखौ डिसेम्बरनि गेजेराव कमप्लिट खालामनांगौ। सेकेन्डखौबो जानुवारिनि 15नि गेजेराव कमप्लिट खालामनांगौ होननानै जों दायथ' होदों आरो। बेंटल सेरफां हिसाबै 90%आ जाजोब्बाय? 90%, 90%, 92% होनजाबावो जोङो, बोरैबाबा 96बो लाजाबावो जोंनि लुनायनि माबाफारिया, मावफुंनाया। दा बेनि थाखायनो जोङो बेंटल सेरफां प्राइमारिनि जानानै साफ्रोमबो नायगिरि, जोंनि मेम्बार कमिटिनि गासिबो दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो नैबे नायफैनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आङो आंनि फारसेनिफ्राय गोजोननायखौ जासिदों आरो लोगोसे थानायनि केपासिटिया